आर्जिकर मामलाव रमजानाइनो सालजिब्रिनि बागै नायमो थांनो नायगेल मुंगो रहरना बागै दागि मुरिखा आदालत फासाला बन शियालदानि मेजिस्ट्रेट आदालत तलांजाखा आदालतनि फादार तंमानि खरकसा डेपुटी कमिशनार गानाव बासजाक गोबां सेंक्राग रक पुलिस रक आबनि लगियो तंमानि सीबीआई नि तांक्राग रक ब कक्तमा साइमानका आशाल केरंफानि केबिन बिसिङन दागि मुं साक्लाइमानि सामं ख्लाइजाका हनै आरो खरकसा ब कक्तमा थुनाइ ते गुबुनि बर रकन दागि जाकलिया आदालतनि सामं अंगै तंमानि जराव फातर पाब्लिक नि जस्टिस नि बागै जिरिक्लाई तंमानि सामं सित्र तांनाइनो दागति फासिरिना बागै सानमुं ख्लाइके बरक फियाबा रमजांनाइनि बखाक्ति बेलनि बागै कयमुं रिजाखा आ कयमुंनो गसिया कारिनो सालचिब्रिनि बागै रमजांनाइनो गराक नाइकेल मुंग तरिनि बागै दागि मुं रिजाखा साक्लाइ मुं पाइमानि यागुलो आशाल मोखां थुकुलो बुइ रमजांनाइनो तलांगै थांजाखा खुरजाताइ कलकातानि आर्जिकर मेडिकल कलेज खरकसा बुरिनो खारंमा सिसाके रेप खायै बोथारमानि मामलानो तैयैनो कलकाता गोनाङै उर पातिबुइ तंगो हाति बारसा रोगसावैनो पातिमुनो तै ताबुक नाइकेलै तंगो सीबीआई ब्यूरो रिपोर्ट कखरां।